सारा बिफां गायबाय पेट्रलियाम Hello everyone, good morning and welcome back to my channel. So, दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ ओमफ्राय आं भिडिअखौनो एकदम कन्टिनिउ लाबोनो हायाखै खारन जेबो बेफोरबायदि मा लाबोनो कन्टेन्ट मोनाखै ओंखायनो दिनैहाय 5 जुन एनभायरनमेन्टेल डे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे स' बाहायनो जोंनि स्कुलनिफ्राय बिफां गायनो थांनो नागिरदों स' बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो नागिरदों स' नायनो इन्टारेस्टफोरा नायलांबाय थाबानो जाबाय हेलौ लोगोफोर खोथानबावदों आङो माने जोङो जोंनि गोदान केम्पास स्कुलावसो माबा बिफांखौ गायनो नागिरदों आरो ओमफ्राय दा एसे जों थांनांगौ लामाया थाबायगासिनो दङ गथ'फ्रा सारमोनहा अलरेडि थांखाबाय माखासे ओमफ्राय सार माखासे दंबावो ओमफ्राय मिस माने हनै सिगाङाव दङ सानै आंजों लोगोआव दङ खन्थाइ गयारि चन्दन ब्रह्म Hey! Hey! Ini Jonggolbari. Bijeng Nodong. Finally, जों सफैबाय नै दा जोंनि गोदान केम्पासाव नै स्कुला ओरैहाय हस्टेला नै सोलिगासिनो दङ नैबे बयस साइडना बैजों बयस साइड नै खान्थाल बिलाइआ इउनिकखा एकदम गासिबो बावलै नै मोनसेल' नंबावा मिस्टारानो सालादां नै गासिबो एखे जोबखा फांसेनिया एखे जोब बैनि एसे आलदा आलदा ओरै बयबो नाहरजोबलाय आं भिडिअ लादों बिफां गायनो फैग्राफ्रा नै दैजिरि खुसी ना खुसी ओरै नाहरना नाहरा दं बादाय हेलो हेलो होनदे बादाय मा गायनो नागिरदों पमेल ओमफ्राय थाइजौ सोरालाय बेफोरखौलाय दोन'आलाय दाजेम नों मा गायगोन औ ब्लग बानायदों नै भिडिअ नैबे जाहैबाय हस्टेल अबेया बयस जागोन अबेया गार्लस बे बयस रिया गार्लस जाहांबायानो हाय फैद' हाय देखलं हाय hey हाय हाय Hi. Hi, Shinju. Hi, Nizira. Nizira. Oh, deh, biदिनो जिरायनांगौ साया बोथोराव बिफां गायनाय हाबाफारिया जागायथ'वाखै ओरैनो दं आला माला दंथ'यो
Hai. Hai. Ayah kaya Hai. Hai. Kenal lah. Robin. Ayo. Hai. Ay, saya ngerasa sumur na ikaw ro kaya. Bapak tuh nih. Oh, miss. Ganun sumur na ikaw dito. Mama lang. Kat, kaya. thằng thar thằng nó thasa cái này Đến thế này nó quảng vậy. Phobin ano na yun. So. Happy World Environment Day. Ồ, như vậy. 가루 내도 안 줘. Kasi. Ang libi không phải này kìa. Naman deh bebe na petroleum. Petroleum stock. Iku dia kailan ya. Dai kìa. Mà bây mà được xe xây. Ông sẽ đâu cái. Điều mà trong nó cái được. Ala ko kaya ba? Aso. Aro to chibo beo. Sir, may buko kayo. Ano lang may siya? Petroleum. May jamba petroleum. 타수와보라. 케블레. petroleum. 제가 가는 차비주 후바이 라가이. 이거 달라 타수와 번집이야. 아씨 타수와. Kudaran je bubuk kali mai tu. 야, 고추장 먹어. 우리 라면 봐. 우리. Oke, jibir mahu. 원래 됐나? 내가 하나 먹으지. 뭐 이거 뭐 급지가 나와. 급지가 나와 이거. 미성로. Jawai. 급지를 가는 이거. Sarang na hira, bener. Ya udah cium nang pun kan aku apa dia sih kayak. Ayo kayak. Sarap sibang baik. Petroleum. Sibang. Ini, nanti sibuk. Kan sibuk.
Gasolai babu nih, sih gasolai betul lain lagi. बयस हस्टेल गोदानावहाय प्रथम गाखोजेननोसै नै सिरिजों हस्टेलाव गाखोनायदों फैदों देनांहाय बे मा होनो कन्डिसनार बेयाव थानानै ओरैहाय बार जाहैनो हासिगोन बै माबाखौ मानो खुरदों लेट्रिननि माजों जागोन बायदि जागोनथाय अबेथिं जागोन बायदि नोंसो मिथिया बाहाय थाबफोरा मानसि केपासिटि जागोन आरो बयसफोरनि रेडि लोगोफोर नै दा जोङो मा होनो मैखुन बेग्रा जायगायावहाय मैखुन नायनो नागिरदों ओमफ्राय दंना गैया फैदो ओमफ्राय दा जावनानै लांबाय एरानि सार बेयावनो दंमोन बे जायगायावनो दाख्लै मोननाया सार जावनानै एसे ओरै थमेन जानाय थाबाय सार Chưa langsung bawa honi. Kena lauduma. Nebe Patlu. Bitangni munga. Mana mulai bitangni? Oh bitangni munga Black Sandal. Bitang ada paper. Ar bitang ada laudum. Bitangni korwa jebet gidi. Kelas 8 आवनो bitangni korwa देरसिननो. Nairi मानसिखौ मोजाङै नायलाखा. लाजिबावबायलै एवबा लावदुमनो बिथाङा लावदुम आरो नोंखौ पातलु मिसिन जायो दे सार फैलागोन ना सार Unfortunately, जों माबाखौ मोनासै मा होनो मैखुना बेराखै थारमाने हेलौ दायो सारा आखाइ सुबाय हा नांजोबबायमोन आखाइ दुलादोंना आखाइ सुदों नै आखाइ जालामोन आखाइ ओइ साबोन नलाय नैबे बिफां गायखांबाय ओमफ्राय गायनानै आखाइ ओरै सुफैदोंमोन जों आया नै बिसोर जामु फिथाइखौ जाहैजोब्बाय अ नै फिथाइ जायै जोब्बाय जामु फिथाइ जाम नुवासैसो गैला बे नुथाया जाहैबाय बिफां गायखांनानै दसे रेस्ट लानायनि नुथाय बयबो दा रेस्ट लादों बै आखायाव लानाय चकलेटखौ जानो थाखाय ना चकलेट जानो रेडि जादों ना गासिबो ना नायसिरां माबा सानस्रां नायलाय मबाइलाव नायनानै औ होन फामाया चकलेट जानो जमदों
ओरै आंजोंबो नुनोसै नुखादों दा खथानोबो दङ बिराद मोजांखा जायगाया जोंना थान्दा बार नांखादोंना दे जाबाय सिरि रेडि जोंहा दिनै जिकिबि एकाडेमियावहाय मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि जिकिबि एकाडेमिनिनो मानगोनां फोरोंगिरि सार मिसमोन बेनिफ्राय जोंनिनो मानगोनां दिथागिरि लोगोसे आंनिनो आंगोनि आंगो फरायसुला फरायसुलि नोंथांमोननि मददजोंहाय जोंहा दिनै बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारि बायदियैनो जोङो दिनैहाय जोंनि एकाडेमिनि गोदानै न' लुफुंनाय थावनियावहाय जोङो बिफांखौहाय खमैबो 100तासोखौ जों कमप्लिट जों गायखांबाय आरोखि गासै 100तासोआनो जाबाय गासिबावबो जोंना फुरा बिफाङा जाजोब्बाय दा हाबाफारिखौहाय मावफुंना होनायनि थाखाय नोंसोर जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम आरो जोंनि फोरोंगिरि आरो मानगोनां दिथागिरि बिथांमोनाबो मदद खालामफैदों जोंखौ बिराद मदद खालामदों दंफांबो गायनानै होफैदों आरो फुलिबो लाबोदों जों बिहराखैबाबो बिथांमोना लाबोनानै होफैदों दा बेनि थाखाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो इयुनावबो जों बिथांमोननिफ्राय बेबायदिनो जों थुलुंगानाय मोनबाय थागोन आरो जोंनि आंगोनि फरायसाफ्राबो जुदि बिफां लाइफां गायनाय थ' लोगोफोर माने दा जोङो थांसै आरो ओमफ्राय भिडिअआ बिराद गोलाव जाबाय ओमफ्राय बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो आरो आं जोबनायाव बेखौनो बुंगोन दिनैनि दिनावहाय जाहाथे बयबो नेचारखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय बा बयबो बिफां गायो आरो बयनिसिमबो हेपि वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे बाय बाय नेक्स्ट गोदान भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन